Aku enggak adalah Aku enggak ไปเลย啊巴了uncle 福利下红包 uncle 把菜饭呀哈哈 다시 다냐는 트이 그와라 미바리아버코 너는 마카리드면 소동하느냐 파피 미바리아버코 이슈니 오네오 지브 칼라이는 하야시 되나 너는 앙은 피나 하나니 음파이 너는 앙코 마카리드면 소동나 파피잖아 너 미타가 살아는 이시방 딘 코스토자나 타는 거자등면 오톡 사드면 앙이야 알아 무장이 고송하면 무장이 타바이나하면 무장이 운동하면 무장이 감사하면 무장이 김탕하면 알아 앙이 프레브레 댄스 키보 댄스 커브 하라이는 하야자는 거 쳐라 너니 타카이 가시브 너니 타카이 这个人气着白的uncle 你妈儿子比那毛我妈的你妈儿子那uncle 搞你那比较惨嘛呢哈哈哈 오이오라 능바이 시마시고 비가 산게나는 틀퍽 알았는 고승프는 이마하는 please นะ please เก็บจะกินกับนี่มาเดี๋ยวอังมาลาบ้าบีบไปเดี๋ยวข้ามาดีมาละ ንም파 호란나 붕 살 랑능비고 다베네 랑나는 제라스나 드네데 선조이 ओमफ्राय बेखौ लांनानै ओरैबायदि पालिश होना जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ इयुनाव माब्लाबाबो मावला जागोन दे फोजोंसार बे पापिखौ र' जेलाव लांग्रोनि दं 보이잖아 बेखौना एकदमबारे खिबु नायनानै होदो बुनाया खिबुआवनो जाहाथे मोजाङै जनोबो हाया उन्दुनोबो हाया खिनोबो हाया अके सिस्टार नोङो जेबो टेनसन दाखालाय 你妈的来呀高आङो मालाबाबो बेफोरबायदि खामानिखौ मावला होनना बुंदोंना नोंसोर मानो जेबो बुजि मोना रखरा बुंबाबो नोङो जेरैबायदि क्राइम मावदोंना बेफोर क्राइमखौ मालाबाबो निमाहा होनो हाया मानो हाया रखरा मानो हाया खेबसेखिनिखौ निमाहा होनो हाया नामा माथो खेबसेखिनिखौ भगबानाबो निमाहा होयोनोलै बाला नोंस्रा는 다 호러붕 जोंफोरनिफ्राय भगबाना निमाहा होबाबो जोंफोर निमाहा होनो हायालै रहर बाप्पा नोंसोरबायदि मानसिया बेफोरबायदि दुनियाव खुला थाबा गैलियालै हिनजावफोरनि सिख्लाफोरनि लाइफखौ जाजोबगोन नोङो लांदो पुलिसा दा बेखौ ओमफ्राय लांनानै होदो थाइगिर फिथाइ सिरिनाया सिख्लाफोर थेंक इउ स' माच दे दिनै नोंसोरनि थाखाय एसेबां गिदिर क्रिमिनेलखौ जोंफोर हमबाय नोंसोरो जुदि दिनै बे दाखुखौ प्लेनिं खालामनानै हमामोनबा जोंफोर खिजानि हमनो हानाय नङाबो जानो हागौमोन साब्बासथो सिख्लाफोर साब्बास बेफोरबायदिनो साहस गोनां जानांगौ नों फाग्ला होनना बुं थोरथ' साला पापि नोंखौ जेलावसो नायगोन इसोर मोनफैबाय दे ओंगाय दे दासो आंबो गोसोखौ बेसेबा गोजोननाय मोनखाबाय आंबो आरो इसोर भगबान जेन थेने गोबोरखि दाखुखौ पुलिसनो हमना होनो हाबाय दे दासो सुखौ बख'नो हानाय बायदि मोनबाय आङो बिबारि आंबो गोबोरखि दाखुखौ बै मालाबानिफ्रायनो सानगासिनो माला पुलिसनो हमना होनो हागोन होननानै गिबायसो थादोंमोन आङो हमनोबा हागोन हाया जोंनि प्लेनिंआ जाफुंगोन ना जाफुङा होननानै जेन थेने दिनै पुलिसनो हमना होनो हाबाय दे जेथोआ दासो खारबाय ओं आदा गोबोरखिखौ जोंखौ जुदि दिनै पुलिसनो हमना होनो हायामोनबा आरोबा सोरजों मा खालायबावगौमोन भगबान इसोरनि अननायाव दिनै जोंफोर गोबोरखि दाखुखौ हमना होनो हाबाय बेसेबा खुसि मोनखाबाय आङो नंगौ थर' दे होनबा बिबारि आङो न'आव थांसै नामा एसेबां हराव अबाव थांबावनो नोंलाय आदा थाथारदो आरो दिनैखिनिखौ आदा खस्थ' मस्थ'यैबाबो थायाबाबो जागोन खोना नाङा दे आदा दिनैखिनिखौ थाथारदों आरो अबेसे खस्थ' मोनगोन आदाया फिनबो गैया नालाय थेवब्लाबो थादो आरो खस्थ' मस्थ'यैबाबो दिनैखिनिखौ बेसेबा हरबो जाखाबाय आदा था जेबो नङा दे गावनिनो न' होनना सानना लालै आदा दे होनबालाय दे
आदा नोङो आरो बाबुजों थाबानो जाबाय बिसिनायाव ओमफ्राय जोंफोर साब्रैबो हायाव थानोसै गायदे आगै आरो लाइमोन आब' नोंसोरबो दिनै हायावनो थानांसिगोन आरो गाज्रि दामोन दे दाय आब' माखौ गाज्रि मोनोब्रा आरो बे गरमाव ना हायावसो थानो मोजां थान्दा थान्दा गुल गुलनो दे बद' दे इफोरा उन्दुनो ओंखारसोबाय मेगना रोब रोब थांबाय नुजिना बहुद जल्दी जल्दी नीना बाहाय नंगौ नामा हाँ बिबारियाबो हाँ मुझे बहुत ही नींद आता है इसलिए मेरे मेगन को रब रब बुबाय करसिहाय दे जागोन दे बनिर' मोस्रोम आङो जि बनिर' थां नोङो गिसिब गंसे दोङो बेखौ लायनाय बागस सिङाव दोङो दे फेनबो गैया फोजोंसार आदानो गिसिबखौनो होनोसै दे जेबो नङा दे गिसिबाबो जायो जेबो गाज्रि मोननाङा आरो आदा दे मोना दे माखौ हामा मोननो दे लायदो थां गिसिबखौ मुस्रिखौबो बोना होनि र' गोबोरखि फिसायाबा मैया हरनिफ्रायनो न'आव फैयाखैलै दाहालागै मानसियालाय जखाय फाग्लाबाबो न'आव फैथारो माथो मैया हरावलाय मानोथो फैयासै सिन्थानोसो ओंखारसोबाय आङो बेथोनोबो हाजार मोजांबाबो गाज्रिबाबो गावनिनो फिसा अबावथो थाखो बेलाय र' गामियावनो सोंहैनि र' लोगोफोरनि न'आव थानोबो हानाय मानसियाबो अयथासार फेथारोना बेनिखायनोथ' न'सिम फैनोनो हायासै खोना मैया र' सोंहैनि र' गामिफोरावनो आयं कुकुलुकु आयंसो माथो माबा आयं आया मा बुङाखै मानो मा बाथ्रा थै आयंखौ खिन्थानो माबा बोरैबाबो मोनखाङो फिसाज्लाया गाज्रिबाबो आयंआ एसेबां मोजांखा जोंफोरखौ एसेबां अनखायो आयं मा जाखो माबा आयंआ जेबो बाथ्रा गम मोनाखै न' मा बाथ्रा आं माबा गिनायसो मोनसोबाय मा बाथ्रा फिसा माबा आयं गोबोरखि आदाखौ पुलिसा लांबायनोलै हमनानै मानो लांदों आंनि फिसाखौ मानो लांदों पुलिसा बेनिखायनोथ' मैया हरनिफ्रायनो न'आव फैयाखै दिनैहालागै कुकुलुक आयं मानो लांदों आंनि फिसाखौ मोनथिदों ना मायबाफोर मोनथिनायालाय एसे मोनथिदों र' आयं मा मोनथिदों देनाय खिन्थानाय आयं मोनथिनाय बादिब्लाथ' आयं मोनथिनाय बादिब्ला मा खिन्थानाय गोबोरखि आदाया हर हराव सिख्लाफोरखौ मालाय नेबाय थायोनो ओमफ्राय सिख्लाफोरखौ मोनबा माबा गाज्रियै बाहायोनो आयं मा आं आय' ओमफ्राय आरो बै दाखालि बावै सासे सिख्लाखौ मालाय खिबुआवनो सुनानै फुथारना दोनदोंमोननो नंमारगौना नंमारा नङा खोना आयं ओरैनो बुंदों मानसिफोरा मानो नङा जानो आयं गोबोरखि आदाया बिदिनोखा आगोलनिफ्रायनो बिदिनो खामानि मावबोगासिनो फोथायाखैबा लाइ गोरान आदानियाव सोंहैथां बियो मोनथिजोबगौ आंनि फिसाया मानो एसेबां गाज्रि दा मोनदोंना हमजाबायना पुलिसफोरजों थाथों दे साला हमना लांथों साजा होथों बेखौ एसे पुलिसफोरा एसेबां गाज्रि आंनि फिसाया बेखौ जोनोम होस्लायस्लाय जोनोम होयैयानो साबसिनमोन जोंखौबो जेरैबायदि बाहायो ओमफ्राय कुकुलुक आयं बै सिख्लाया थैमारबाय नामा खिबुआव सुजानाया थैबायना थैयाखैबा जेबो मोनथिथ'वाखै र' जोंफोरो आयु अनाखानानो माने बेफोरबायदि खालामदों आंनि फिसाया माने एसेबां पापि आंनि फिसाया ओंखाम जाना थांनो हागौमोन आदाया ओंखाम जाना थांनांगौ बिबारि आब' आरो मोस्रोम आगैया एसेबां गोथाव ओंखाम ओंख्रि संखायो जालांनोथ' हागौमोन ना नाङा दे मालाबा फैलायगोन आरो आङो मैया बिबारि आरो मोस्रोमनि संनायखौ मोनजादोंआनो माथो दे होमबा आदाया बिबारि आब' आरो मोस्रोम आगैनि संनायखौ गोथाव मोनाखै नामा मोनलाया एसेबां गोथाव संनो रोंखागौ होमबालाय मानोथो थाया होमबा मालाबा फैगोन दे गायदे आगै थारमाने जोंहा न'आव एसे खामानि दङ दे होमबा बिदिबालाय खामानि गैयाबालाय थाबावनो हागौमोन जागोन दे मालाबा फैबावगोन न'खौथ' सिनायखाबायना जेबो टेनसन गैला मालाबा फैनो लुबैबानो फैनो हासिगोन आङो नोङो बिदिसो बुंदों र' खिजानिबा जोंफोरखौ बावगारगोनानो फैना न'आव थांबा मानो बावगारनो दे होनबा गासैबो थाथ'लायदो थांसै आङो
जेबोथ' गाज्रि मोनाखै जोंफोरखौ मोनाखै मानो मोननो बिबारि मोनाखै बेसेबा मोजांसो मोनदों आङो नोंसोरखौ दे होनबा मालाबा सम मोनबा फैबानो जाबाय मालाबाफोर रायज्लायनो लुबैबा आंखौ कल खालायबानो जाबाय कल खालायाबाबो मिस कल हरबानो जागोन दे जागोन दे मिस कल हरगोन आङो वा सुजोंसो रादाया जा समायना खाफाला बिबारियाबो जों समायसो रखरा दे होनबा सोलायबा हामगौमोनलै रखरा बिबारि आंखौ जेबोथ' गाज्रि मोनाखै नोङो गाज्रि मानो मोनो आंलाय मोनाखै अ दे होनबा बिदिबालाय मोजाङानो आरो नोङो आंखौसो बावगारगोन खोना होनना बुंदों नोङोसो बावगारनाङा आरो आंखौ मानो बावगारनो गुबुनखौ बावगारबाबो नोंखौ मालाबाबो बावगारा आङो आदा दे होनबा थालायदो गासैबो थांसै आङो टाटा बाय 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 ओइ र' लुदुमि आङो दि नोंखौ बिबारि लाहानि आलासि सेंग्रानि नाम्बारखौ बिनो होनाया मा जाखो बिनो थांबायना थाङाखै माबा आंगि गिसोलै नोंबो सासे मा आंगि जालायखो नथा बाजियानो जायाखै आं माबा नाम्बार बिनो थांगोन दे लासिं सिंनो आरो बाखिजानि आलासिया थाङाखैयानो खोना जेनेबा थाबायानो दे मा जानोखाय नोंखौ जागोन आरो थै थाङा आङो लासिं सिंनो सोरनोबा नाम्बार नांगौबा बिना लायहैथांलै आं खिन्थु बेफोराव गैया दे ह आयै जिने थाखाबाला दाख्लै थांगोन होननानै आं माथो दाखालिनो थाङा बुंखादोंआनो गावगाया अख्रा अख्रा खामाय नालाय बेनिखायनो ओरैनोफ्रा थांगोन बुंखाबाय आरो जिने थाखाबाला लुदुमिनो बिदिनो आङो माबा लुदुमि दे नाम्बारखौ नोङो बिनो थाङा दे नोङो आंजों थांफानो हागोन ना बिबारि लाहानियाव थांगोन नाथाय दा नङा दायो थांगोन दायो माने बिसानि आलासिया थांनांगोन न'आव होनबासो थांगोन आङो दे जागोन दे बिदिबाबो लोगोमे थांमारगोन ना थांगोन दे थांगोन होननानै आरो थाङा जाना थानाङा आरो लोगोमे प्लिज ना प्लिज देलै दे जागोन दे आं खिन्थु बिया दे नोङो बिनांगोन दे जागोन दे आं बिगोन दे बिबारिनियाव आयु आंनि सनायासोमोन माथो आंनि सनाया थांबाय मालाय न'आव नै नोंनि हौवाया थांबाय मालाय आंनिनो हौवा दे मा एसेबां साफा हेन्डसाम खाबाला आयु बे सेंग्राखौ आङो आंनि गोसथोनाय खालायथारगोन आंनि बयफ्रेन्ड खालायथारगोन आङो सानसेबाबो आंनि बयफ्रेन्ड बानायना लागोन आङो बेखौ जुदि आङो बे सेंग्राखौ आंनि बयफ्रेन्ड बानायना लानो हाया ना होमबानिया आंनि नामाबो लाखाथिनो दङा मालायबा सेंग्रानिया सोरबाफोर मेजेरनाय दंखायो खोना शुप लोदोमि सेथा एखौ मेजेना सेजेना गैखायनिया आं मोनथिखागौ नंगौ दे नंगौ थु थांग्रा न'फोराव